ini media rokno जों दिनै आंखौथ' दिनै फुङावनो खबर मानो जोंनि खायसे कर्मि जोंनि सेंक्राक बेलाय दखाना हामजाकनाय जोंनि ब्रह्मथानि वारियर्स सुधीर देवबर्मा म इस्ट बेलबारि बिसि कुमथे बाजार एकदम नांजाक बिनि लांमा दिनै मिया हरनि 11टा जराव चलांखा जों अमो दिनै जतल फाइमानजाक फाइनाय दिनै एमडिसि एक्सइएम दिनै जतनो दिनै सिनियर लिडार आमसे नायखौ तनाय रक बेतन जोंरो फाइसो पाइलेखा बेनि फलानो बिनि आत्मानो शान्ति दंथों रेस्ट इन पीस जों बहुत थांखा अखा याखरै जों बिनि नखुं ते बिनि साजु साजलारो दङ जोंरो खाना पाइखा बिनि बेसारक खरबुरि दङ ताबो खरनि कायजाखा तै खरनि दंखो फेमिली तो बेलाय सुख जाया जिन बरक तो बरक सुखबा तो मैक्सिमाम बरकनो कंडीशन हमियामा बिनि उमर खा प्राय 50 अमहायरो अ जराबो नखुं खलां याकारि खलां थांखा मानेनो नखुं गार्जियन खरै अमहारो बेलाय बिरमान नख फाइका गबो तो बेलाय सिनि बखाव नांनानि क तै जोंबो अमनो बिनि कंडोलेंस सर्विस रगो जोंनि पार्टी नेंगै जों जे मानसि जों सुबा सुबानाम तो साइमानिया को अमनो जरियो हापानि हते कुनो एक्सट्रा सुबिदा माखायतो जों चेष्टा खाइ दङ काम खाइमा जों बि नंबर कक सालायनाय तै अरो जे गाना गिना जों कक सालाया खलाय बिनि कंडोलेंस सर्विस रग बाके काम खाया को जों पाइ रहरिमान अबन ताइचिनि बिनि आत्मा शान्ति थों अबन चिनि वानसम तै प्रेयार खाइ कुइतो खायो अबनि बागै बिनि आत्मा जागा खने तंथों शान्ति माने तंथों तै बिनि नक नखुङो जे तंनाय बिनि बिहि तै बसा खरबुरि अने याखर खलांनाय थागा बनि बागै जों हठात खाइ खानावै जों अबनो चिनि कगबो जों जत मानसा बिनि जे कंडोलेंस सर्विस रगा सुबाय मानाय जों चेष्टा खालामबाय बेबादिनो बिनि बायथाकनि जे नायरिक माने जिरे मां नायरनान बागै चिनाव फाइजाक अनरबल चिनि अ केन्द्रनि चिन बरं एमएलए बिश्वजित कलय एक्स एम बरं सिदिरुकनि अनहकने चिनारा रसिना लिदा सुक्राम देबा तै विलेज नि चिनि चेयरमैन मेंबर जत बरकमा संबरनो लेखे खा खामानि बिसते जों पाइथां नेरमन नंगै जों बाइकला लांना चकना बो हायकि साइजमा जों जरा फाइ खाना फाइमन रिपोर्ट सिना बाहायना बो हम करंखने जे प्रोग्राम थाङै बा अरनि एरियान जे बुरि रकमन लगिरन बा तै बुलै थाङै थाङै फिरगै फायै बो हठात खायै ऐसा खेला बल खेला नाय तंमनि बजारनो हठात खाय बिनरा उस्तुक निखा जों विशेष खाय जारा जे जों तिप्रा सारा का आपना तामनै तामने हावा बा बकमान जो हाय रकम